कक्रस जनता पार्टी नंगौ नोंथांमोना थिगखौनो खोनादों कक्रस जनता पार्टी जेबायदि जोंनि बेरा खनला बेफोरबायदि इसिं न' जेब्ला जोङो खाम खालायदोनो बेफोरखौ जानो फैग्रा कक्रस नंगौ कक्रस बिसोरनि जनता पार्टी मोनसे ओंखारदों नंगौ स' गुबै खौराङा बेनो जे कक्रस जनता पार्टीया ओरैबायदि पार्टी जेबायदि 15 मे खालि मोनसे सुप्रिम कर्टआव मोनसे मेल खुंदोंमोन बे मेल खुंनायाव जे भारतनि CJI सूर्यकान्तआ बिथाङा जे साख्रि जायै लाइमोनफोरखौ माने मोनसे बिबुंथि होदोंमोन जे साख्रि जायै लाइमोनफोरा मासे कक्रस होननानै एबा खांखमा कक्रस एबा खांखमा होननानै बिथाङा बुंथिदोंमोन बेनि उनावनो लोगोनो 30 बोसोरनि लाइमोन सेंग्रा बिथाङा मोनसे प्लेटफर्म खुलिदों इन्स्टाग्राम बेवहाय नामखौ होनाय जादों कक्रस जनता पार्टी गोबांथार गोसारगासिनो गोबांथार ससियेल मिडियाआव भाइरेल जागासिनो कक्रस जनता पार्टी आरो दा नोंथांमोना थांना नायोब्ला मथा-मथि 12 मिलियन 13 मिलियनसो जाबाय गोदे आं नुदों नोंथांमोना चेक खालामना नायनो हागोन इन्स्टाग्रामाव थां कक्रस जनता पार्टी गोबांथार गोसारगासिनो फोरा माने फरायनानै थादोंमोन एबा जायफोरा माने फरायनानै ओरैनो बेकार दङ लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा माने फरायगासिनो बेफोरखौ लानानै बिथाङा बुंदों आरोना सूर्यकान्तआ CJI नि जायफोरा फरायबाय थादों एबा जायफोरा बेकार दङ बिथांमोना माने भारतखौ लेथ्रा एबा भारतखौ गाज्रिसो खालामदों होनना बुंदों एबा नोंथांमोननियाव जोङो साख्रि नागिरनो होनना आरो बिथांमोना जुदि बेफोरबायदि बुंना हरोब्ला जे नोंथांमोना सासे कक्रस होननानै बिनिखायनो बिथाङा 16 मे खालि मोनसे प्लेटफर्म खुलिदों कक्रस जनता पार्टी कक्रस जनता पार्टी मोनसे खुलिदों नंगौ नोंथांमोननो बेखौ बे पार्टीया गोबां गोनांथार जुदि बे पार्टीया जुदि इयुनाव जुदि ओंखारनानै जुदि इलेक्सन गेलेयोबा निस्सय जितिनोबो हानाय नङा होमबा जितिनो गोनाङा बारा गिदिर बाथ्रा नङा बिथांखौ जुदि बेफोरबायदि जुदि अनसायदोंबा बिथाङा निस्सय जितिगोन नङा होमबा बेफोरबायदि जुदि ससियेल मिडिया बेफोरबायदि अनसायदोंबा बिथाङा निस्सय जितिगोन मानो होनोब्ला नोंथांमोना सानना नाय तामिलनाडुआव 2 बोसोर इलेक्सन गेलेनानै बिजय थालापातिया जुदि चिफ मिनिस्टार जानो हादोंबा बिथाङा होमबा मानो हाया नङा होमबा बिथांखौबो जुदि बेफोरबायदि अनसायनाया जुदि बिथाङा जुदि अखार मारोब्ला बिथाङाबो थिग गैया बिथाङाबो भारतनि गेजेराव बिथाङाबो प्राइम मिनिस्टार जानोबो हानाय गोबांथार माने गाइडलाइन खाना होदो गोबांथार गाइडलाइन खाना होदो जेबायदि जे बिथांनि नेतानि जायफोरा नेता जागोन नेतानि फिसालाफोरा माने प्राइभेट स्कुलाव फरायनो मोननाय नङा एबा प्राइभेट स्कुलाव थांनो मोननाय नङा सरकारि स्कुलावनो फरायनांगोन गोबांथार गाइडलाइन आरो गोबांथार जे बेहाय बिनिफ्राय रिटायार जानानै आरो बेलेग पार्टियाव हाबनो हानाय नङा बेफोर पार्टियाव जुदि हाबहैयोबा एक्सन लानाय जागोन बेफोरबायदि आरो माने बे पार्टिनिफ्राय बे पार्टियाव हाबफैनो हाया माने बे अनलि गोदान पार्टिखा आरोना रावजों माने सोमोन्दो गैया बेफोरबायदि गाइडलाइन खाना होनायखौ जोङो नुनो मोनदों ससियेल मिडियायाव सूर्यकान्त बिथाङा माने सुप्रिम कर्टआव माने मोनसे मिडियाखौ लानानै एबा जों बायदि ससियेल मिडियाखौ लानानै गोबांथार माने बाथ्रा बुंदों जे जायफोरा ससियेल मिडिया खालामबाय थायो एबा जायफोरा माने गिदिंबाय थायो बा फरायनानै नुदों बिथांमोना माने भारतखौ गाज्रिसो खालामदों होनदों एबा बिथांमोना माने सासे कक्रस होननानै बिथाङा फोरमायदों बेनि उनावनो लोगोनो 30 बोसोरनि सासे लाइमोना 16 मे खालि मोनसे कक्रस जनता पार्टी मुंनि मोनसे प्लेटफर्म खुलिदों इन्स्टाग्रामाव ओमफ्राय बेवहाय खुलिनाय लोगोनो सानसे साननैनि गेजेरावनो गोबांथार मिलियन भारतनि बयनिख्रुइबो इन्टारनेट जौगानो हानाय एबा फलोवार्स बारायनो हानाय मोनसे प्लेटफर्म जायखौ जों दा मिथिगौ कक्रस जनता पार्टी होननानै रावबो राजखान्थिया बेफोरबायदि माने मानसिफोरखौ माने सापर्ट लानो हायाखै एबा मानसिफोरनिफ्राय फलोवार्स मोननो हायाखै सानसे साननैनि गेजेरावनो बिथांनि कक्रस जनता पार्टीया ओरैबायदि माने सानसे साननैनि गेजेराव मिलियन नोंथांमोना दा इन्स्टाग्रामाव थांनानै नोंथांमोना सार्च खालामना नायबा कक्रस जनता पार्टी होनना सार्च खालामना नायबा नोंथांमोना दाबो नुगोन गोबांथार मिलियन एबा दा मथा-मथि 13 मिलियन 14 मिलियनसो जाबाय गोदे आं मोनदों जोंखौ बेफोरबायदि बुंदों एबा जों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ माने बेबायदि बुंनाया माने एसे गोरोन्थि जादों ओमफ्राय बिथाङा दाख्लै माने निमाहा बिबाय एबा खोमा खेबनानै निमाहा बिनायखौ जों नुनो मोनदों माने बिथांनिया भुल जादों होनना बिथाङा बुंफिनदों
बिथांखौ माने गोबांथार माने ससियेल मिडियायाव गोबांथार शर्टफोराव मेम्स खालामदों गोबांथार माने बिथांखौ जंखायदों एदावदों आरो सोरबा सोरबाथ' बिथांखौ सापर्ट खालामदों गोबांथार सोरबा सोरबा सिरियासलि लादों आरोना गोबांथार सोरबा सोरबा सिरियासलि लायाखै बेफोरबायदि खालाम भिडिअ'आ माने जास्ट माने इउटुब एबा ससियेल मिडियायाव गोबांथार भाइरेल जाबाय थानायखाय आं बेखौ मोनसे ओरैनो जास्ट मिन्थियाबाबो आङो मोनसे आपडेट लानानै फैबाय जे बेफोरबायदिनोमोन आरो माने बुंदोंमोन सुप्रिम कर्टआव माने बुंदोंमोन जे गासिबो क'क्राझ होननानै बुंनाय लोगो लोगोनो बिथां गोबांथार दावराव दावसि जानानै बिथाङा मोनसे प्लेटफर्म खुलिनानै दा गोबांथार फल'वार्स जागासिनो ओमफ्राय बिथाङा गोबांथार बुंगासिनो जे गोबांथार जाय भारतनि खामानि मावाखै बिथांमोनखौ माने जाय भारताव जि खामानि मावनो गोनां दंबावो बेफोरखौ माने मिडियानि गेजेरजों एबा प्लेटफर्माव माने बुंगासिनो आरोना थ' नोंथांमोना थांनानै नायनो हागोन इन्सटाग्रामाव स' बेनोमोन भिडिअ'आ जे बर'नि